Hai, hello, खुलुमबाय नमस्ते नमस्कार सत श्री आकाल आदाब दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गोदान ब्लग देखायनो सानदों फैदो बिदिब्ला बेलाय मा बुस्थु लाल किल्ला नामा आं गोजानलाय थांदो जोंना आब'नि सुदा जागासिनो मोजां बे न'आला बेबायदि लुनानै थानोसै आङो हिटखा नङा नायलाय जोंहानि आयौ नैबेयावहाय लाफा मुला गायजोबथारगौमोनहां आंनिबा दुन्दिया लाफा मुला बेसर हिटखा जाय देनां बिहावफोरनि न'खौ बिदि बायदि मोनबाबो हामगौलाय आराम जिरायनो आरो दलबो दं नामासै दंबा हिटखा नै सियाराबो गेग्रे गुलदुं जिरायगोन ना जागोन ना जाया जाखो आयौ थेफा थेफा सियाराबो खिबुआनो जागोन ना जाया जाखोसै हिटखाहाय डायरिफोराबो अ माय गड रायजो राजा नोंथां मानसि माथो नैबेयावनो लागासिनो शुटिंखौ आयौ नै ट्रेन साइडथिं दं ट्रेन साइडथिं मा होनो डिस्ट्रिक्ट 17 रेलगारि लाखिफैग्रा आरोना बे रेल साइडथिं गारि नेनाय बे माबा माबि दखान जिरायनानै नेग्रा डिस्ट्रिक्ट 17 नोहाय रेल साइडथिंआ देन्जार मोजां पजिसनखा बेहा ट्रेन होसोदों Five, six, seven, go! Minuman siya. 1, 2, 3, 4 1, 2, 3, 4 5, 6, 7, 8 1, 2, 3, 4 wow masih mozzang helikopter bidang wow helikopter bidang ay oke kamin नैबे मोनसे लकेशन गुफुर गोथां ब्लु आरो नैबे जोंहा जाहैबाय राजस्थानी ट्रेडिशनल हाउस गरबा लागो नेना नै बिरिसोब्रा हा डान्स स्टेपखौ नैबे फुजा नैबेवहाय ए चोरी ले लो चोरी हा औ मोसानायखौ लाग्रोनोसै बेवहाय लेंहरजोबदो माबाखौ लाइट्सखौ बेयाव लेंहर वाह चूड़ी ले लो कंगन ले लो पेप्सी वगैरह ओ रोटी बनाएगा यहाँ ओ यहाँ पर सब बर्तन और यहाँ पे वाह पम्पकिन इतना बड़ा बाप रे बाप हाँ गरबा लागे कोई है क्या टक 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 कोई भी नहीं है चल वापस जाना पड़ेगा मेरे को ना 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 ला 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 ना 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 ओ चोरी ले लो चोरी
Na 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 na. Boria. Hit location dongkai. Beबो लकेशना बिराद बरियाखा हिटखा बेयाव लानोसै मोनसे डान्स जोङो लाइट बेहायनोसै बेयाव प्रि वेडिं शुट जागासिनो ओरैजाय दं माखासे नै जोंना जयन्तआ बेयावबो यहाँ पर प्री वेडिंग शूट चल रहा है ओ कमिंग नै दुगैग्राया दुगैनोबा सोरबा दुगैनायबाबो लानो हागोन आरो बैनिफ्राय ओंखारलायनानै ओरै सुइमिं पुलाव फैनाय दुगैनाय लानो हायो आरो बेवहाय जेबो गैया ओरै आंदां आवलां सावलां गोजासै नै गासिबो फिल्म सिटिया जोंनाव होमबा खथ्थ' मोजां जागोन फोथार मोनसेयावनो नै जयन्तआ मालाय रेस्टुरेन्टआव फैदों जिरायफैदों मा होनदों मा होनदों फट' खेबजानो ए दे होमबालाय बिदिबा आं भिडिअखौ दोनथ'नांसिगोन ना एक्सन कट हो जाओ हाँ उसके बाद दे एंड एक्शन शट जोब्बाय आरो एबार मोनसे ड्रेस चेन्ज खालामबाय जोंना आब'आ एबार मोनसे शट लासिगोन गोदान शट नुवाखै नै जोंना जाग्लांफ्रा नैबे गोसोम मथिया डेन्जारखा One, two, three, four. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. Ada बैयावहाय insert दानबाय नालाय 1, 2, 3, 4. Roll. 5, 6, 7, go. Habis ketemu kah? Tangda apa? Nahorda. Jiu seler angni, jiu seler angni, jiu seler angni, jiu seler. Na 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 na. Na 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 फैदो लोगोफोर मतलब सेट वगैरह सब रेडी है मेरे फार्म हाउस के किधर क्या जगह में पड़ता है ये शादी वाला है ये सब शादी का है दे ले बेबो ना होदो सम राइट साइड को देखो गुरुद्वारा बे हाबानिब्रा हाबा खालामफैयो यो डेन्जर गिदिर गिदिर हाबालाय स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर उनावहाय आरो नोंथांमोनजों गोदान भिडिअ' लानानै आरो फिन लोगो मोनफिनगोन होननानै आं मिजिं थिबाय एबा नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों।